खुलुमबाय आंनि अनजाग्रा लोगोफोर। उन्दुनायनि सिगां फंनैसो सावरायनायाव नोंथांमोन बयखौबो आङो बरायनानै लाग्रोबाय। दिनैनि टपिकआनो जाबाय गोदै मिनिस्लुनाया गुबुन सुबुंफोरनि जिउआव गोजोननायखौ लाबोयो। जुदि नोंथाङा फुङाव सिखारनानै बबेबा जायगायाव थाङोब्ला सोरखौबा लोगो मोनोब्ला मोखाङाव नायनानै मिनिस्लु खालामोब्ला बे सुबुङा ओरैबादि मोजां मोनगोन। बे सुबुङाबो बे गोजोननायखौ लानानै गुबुनखौ लोगो मोनोब्ला बेबो गोदै मिनिस्लु खालामगोन। दा बेबादिनो बयबो मोनबाय बे मिनिस्लु जानाया बे सारगिदिं बयबो मोनजोबगोन आरो बे मिनिस्लु जानायानो बे संसाराव अननायखौ गोजोननायखौ लाबोनो हागोन। जुदि फिसाया बिसिनि मोखाङाव मेगनाव नायनानै गोदै मिनिस्लु खालामोब्ला निस्सय हिन्जावाबो फिसायनि मोखाङाव मेगनाव नायनानै गोदै मिनिस्लुखौ खालामफिनथारगोन। आरो फिसाला बा फिसाजो बिफाखौ लोगो मोनोब्ला नुयोब्ला मोखाङाव मेगनाव नायनानै आराम मिनिस्लु खालामोब्ला निस्सय बिफाया ओरैबादि गोजोननायखौ मोनगोन। आरो बिमायाबो एखे, फिसाजो नङाब्ला फिसालाया मोखाङाव नायनानै मेगनाव नायनानै मिनिस्लु जायोब्ला निस्सय बे बिमाया ओरैबादि खुसि मोनगोन, ओरैबादि गोजोननायखौ मोनगोन। आंनि अनजाग्रा लोगोफोर, बे बुहुमाव माखासे मानसिफोर दङ जानांगौ जिबनाव बिसोर माब्लाबाबो मिनिफेराखै नङाब्ला मिनिस्लु जाफेराखै। बिसोरो अराय सम गमथाथाव बुथबथब थाबाय थायो। माब्लाबाबो खुसिखौनो जानो रोङा, मिनिनो रोङा। बेबादि सुबुङा गुबुनफोरनोबो गमथाथाव बुथबथब बेफोरबादिखौसो लाबोगोन। दा बेनिखायनो जुदि नोंथाङा दिनैसिमाव मिनिस्लु जानो रोङाखैब्ला बा मिनिनो रोङाखैब्ला दिनैनिफ्राय दानिफ्राय मिनिस्लु जानानै गुबुनफोरनो देखायदो आरो मिनिनानैहाय एसे देखायदो। नोंथांनि मिनिस्लु जानाया, गोदै मिनिस्लु जानाया, मिनिनाया बे संसार मानियावनो गोजोननायखौ लाबोनो हागोन, अननायखौ लाबोनो हागोन आरो बेबादिनो मिनि खुसि रंजायैहाय आरामै थानो हागोन। सानसेखालि आङो बङाइगाव टाउनाव एसे बाजार खालामनो थांदोंमोन आरो जों मिथिगौ एखनब्ला बङाइगाव टाउनाबो ओरैबादि बिहिर जायो। आङो बलेर'जों थांबाय आरो हाखु दाखु जानायलाय आङो दरजाखौ थाब खेवबाय। दा बे दरजाखौ खेवनायाव सासे बेसेबांबा गोजौ गिदिर, मेगना बेसेबांबा गिदिर गिदिर, बिनि खाफालाव आं खुलिनाय दरजाया थास नांनानै होबाय। बे मानसिया ओरैबादि रागा जोंबाय, मेगना गिदिरखा आरो फेदेरबावबायसो ओरैबादि गिदिर। नाथाय आं मा खालामबाय, बे मानसिखौ नायनानै आङो गोदै मिनिस्लु देखायबाय आरो बे मानसियाबो मा जाबाय, गोदै
मिनिस्लु आंनो होफिनबाय आरो बियो ओरै आखाइखौ खालामनानैहाय बियो आराम दावबायलांबाय। अब्ला नायदो आंनि अनजाग्राफोर, मिनिस्लु जानाया, मिनिनाया निस्सय गमामायैनो गुबुन मानसिफोरनि जिउआव गोजोननायखौ लाबोयो। बिसोर रागा जोंब्लाबो बावनानैहाय बिसोरो मिनिस्लु जानानै देखायफिनगोन। दा बिनिखायनो जों अराय समबो खुसि थाबाय थानांगोन। दुखु फैब्लाबो, गाबनाय फैब्लाबो, लोमजानाय फैब्लाबो, जेखुनु जाया मानो जों अराय समबो हागौमानि मिनिस्लु जाबाय थादिनि, मिनिदिनि आरो जों बयखौबो हागौमानि खुसियाव दोननो हास्थायदिनि। दा बिनि बिसय जानांगौ बाइबेलावहाय गोबां पदफोर दङ, नाथाय आं नागिरब्लाबो मोनाखै। नैबे बाइबेल पदआ जानांगौ एसे मिलायनो हागौ। दा बेनो जाबाय बोसोन बिजाबनिफ्राय 15 सिरि 30 सिरियाव जों मोननो हायो। 15 बालाब 30 सिरियाव जोङो मोननो हायो। अन्नानै खोनासंदो। मेगननि स्राङा धोरोमियाखौ रंजाहोयो आरो मोजां रादाबा मोदोमखौ थाजा खालामो। अब्ला नायदो, मेगननि स्राङा माने मेगननि बे मिनिस्लु जानाया धोरोमियाखौ रंजाहोयो, गुबुनखौ रंजाहोयो। दा बिनिखायनो फैदो आंनि अनजाग्राफोर, जुदि जोङो मिनिफेराखैब्ला, गोदै मिनिस्लु जानो रोङाखैब्ला, दानिफ्राय जोङो हास्थायदिनि हिन्जावनि सिगाङावबो मिनिस्लु जादो, फिसायनि सिगाङावबो मिनिस्लु जादो, बिहाव बिखुनजोफोरनि सिगाङावबो मिनिस्लुखौ देखायदो। दा बेबादियै जुदि सानफ्रोमबो जोङो बेफोरबादिखौ देखायोब्ला न'खरा ओरैबादि सनानि न'खर जागोन आरो न'खरावबो बिमा फिसाला फिसाजोफोर, बिफा फिसाला फिसाजोफोर आरो बेबादिनो मोजाङैनो रंजा खुसियै संसारखौ जालांनो हागोन। जेब्ला फैदो दिनैनिफ्राय जों हास्थायदिनि। हामबायसै दिनैनि बे सुंद' भिडिअखौ नायनायनि थाखाय। आरो बे भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनबायब्ला अन्नानै शेयारिं खालामहरदो। शेयारिं खालामैया नोंथांमोननि सायाव थाबाय आरो अन्नानै कमेन्टबो खालामहरदो। दा बेबादियै गुबुनफ्राबो गोदै मिनिस्लु गुबुनफोरनि सिगाङाव देखायनो हानाय बायदि आरो बयनिबो सिगाङाव बेबादि देखायनानैहाय जाहाथे मोजांखौहाय लाबोनो हानाय बायदि। हामबायसै, खुलुमबाय, गोजोन्थों आरो गोजोन हर।